हेलो लोगोफोर नोंथांमोननि गेजेराव आरो आं मोनसे गोदानै आपडेट भिडिअ लाना फैबावबाय। नोंथांमोनाथ' बयबो 2016 मायथाइयाव दिहुनजानाय मोदै आबुं बर' सावथुनखौ नायखादों जानो हागौ। बे सावथुनावनो गाहाय फावखुंगुर महरै फाव खालामनाय जोंसार बसुमतारी, जायखौ जों सिलिमालाइ होननानैबो मिन्थिनाय जायो। आरो नोंथांमोना सिलिमालाइ बिथांखौ गोबाङानो जुलि जाबाय होननानै मिन्थिगौ, नाथाय गोबाङानो मिन्थियाबो जानो हागौ। बेनि थाखायनो आं नोंथांमोननो आपडेट लानानै फैबाय। नंगौ, बिथां जोंसार बसुमतारीया जुलि जाबाय। बिथाङा 3-4 बोसोरसो सिगाङावनो जुलि जादों। सावगारियाव नोंथांमोना बिथांनि बिसि एबा हिन्जावनि महरखौ नुनो मोन्दों। आरो बिथांमोनहा दा सासे अनजालु फिसालानिबो बिमा बिफा जाबाय। आरो नोंथांमोना बिथां जोंसार बसुमतारीया फाव खालामनाय बिबान आबुं बर' सावथुनखौ नायखादों जानो हागौ। बे सावथुनावनो जयै फाव खालामजाबनाय सहिला नार्जारी बिथांजोंनो गोथार जुलिया जायो। बेनि अनगायैबो जोंसार बसुमतारी बिथाङा फाव खालामनाय मोननैसो मुंदांखा बर' सावथुनफोरा जादों फारियै थाख्लाय, बनजार, खैना सान्थि, मोदै। बिथाङा फाव खालामनाय मोदै सावथुना आंनि फेभरेट। आरो नोंथांमोनहाबो बबे मोनसे सावथुनखौ साबसिन मोनो कमेन्टनि गेजेरजों फोरमायहरदो। आरो बिथांखौ हाबा जाखांबाय होननानै नोंथांमोना मिन्थिखाबायमोन नामा, बेखौबो कमेन्टनि गेजेरजों फोरमायहरदो। आरो भिडिअखौ लाइक खालामदो, कमेन्ट खालामदो आरो चेनेलखौबो साबस्क्राइब खालामदो।